गोबावनि उनाव दिनै ब्लग लाबोनाय जाबाय। Hi guys, welcome back to my channel. So guys, दिनैनि ब्लगानो जाहैबाय आङो दिनै दखानाव थांगोन आरो मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांदो। थोदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। थांगासिनो गाइसमोन गामिनि दखानावनो थांगोन आरोना गाइसमोन। गोबावनि उनाव दिनै ब्लग लाबोनाय जाबाय। नोंथांमोना एक्साइटेड जाना दंना गैयामोन? नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। एक्ट्रिसबो जोंनि एक्ट्रिसबो माबाय। जोंनियाव दा थांगासिनो आरोना। आं बिजादैखौबो लिंखाबाय। बिजादैजों आंजों थांसै नै सफैबाय गाइसमोन। सफैबाय आरोना गाइसमोन दखानाव। लाबोबाय आरोना नै मेथाइ नै जोंनिया फाइनालि जों दखाननिफ्राय न'आव फैबाय आरोना गाइसमोन। गाइस आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै जोंनि आइया नै माबा खामानि मावदों। मोनसे खालामखौ आं रोङा गाइसमोन नै खामानियानो बिजिथार। ओरै जाखै ओरै बोलांदे नों बोलांबाय बोलांनो हानाय थाबफैदों। जों शुटिं सोलिगासिनो दं आरोना नै गाइसमोन। नै आइया मोस्रोमदों। आइया नै खेंख्रि नै आरो बैयाव गाहैनोसै आरोना बैयावहाय समायना जायगायाव। मा जाबावनांगौ जाखो गाइसमोन? ओइ बावखुंग्रि हाजो सेरनि बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो? नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेया लानानै फै। Dari lama ni umpet sekali. Simpan tak sebaya, aku sebaya deh. Malah lebih kuis. Sedang nak posting ah. Ada. India pun sebaya ya. Ay bolong sebaya nak aku pasya. Ay lebih lagi. Pasar bukan lama ya. Lama. Lama saya lagi. Mana ada benar. Karya. Tak kan kau tak benar. Mesti lama dah buat. Tapi dah buat sebaya. Đây không được rằng là bà anh ơi spray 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 nó là chỉ mất